Tangshalo Ramchandroghat Tipramotha Block Committee ni Bakakti Poddobilu Block Deputation Rekha Kaisni Shanmung Shane Shanmurongkha Dati Datino BC election mark line nai Tai Juda Shanmung Roknothi Block Deputation Lekha or Deputation of 5 Manzakha EM Sohil Deburma Tai MLA Ronjit Deburma EM Sohil Deburma Koknarak Thani Shaka Langma Kaisha Chobashe Choba Kurei Langma Muthang Jagya Fainai Shalo Borok nei Shanmung Rokna Jaga Khai Borok Taibo Kotor Choba Onkhonai Hini Tamrong Murikha जों साइमारा नांनाय ताकुरो लांमा काइसा चोबा लांमा मोथांजा गिया अवन बा तिनि चिनोरो हानां पिलेबा थुंगि दबो हे चिनि ऑनरेबल चिनि एमएलए थाइथांगा बेलाय नांमानि को जों अरो खरंनि जनप्रतिनिधि दङो लुकुबाय चंजाक जोंनि गार्जियन के चंजाक दङो याबा तिनि चिनि दोहानि हामग्राइन बागै चिनो आमसे लुकुनि हामग्राइन बागै मोंसा सामुख लाइजा गेने जों कप जे तंबनो तिनि ओ ब्लॉक चेयरमैन न होते जों मोंसा एक्सेप्ट लाइजा गया आबन बागै तिनि तुमुंनो तिनि न जों बनो फर्स्ट एंड लास्ट वार्निंग वो तुमुं जनो चिनि जनप्रतिनिधि गै तिनि कोन नाय हकै बुक कांगो जों केबो तबा कत खाइना बागै जों बाय दं नाय आबन थानो जों अबदा चिनि जत लुकुनि हामग्राइनि बागै जों खरनि जनप्रतिनिधि जों तिप्रामथानि जों एमएलए तिप्रामथानि ईएम या जों सारा रामचंद्रगढ़ लुकुनि ईएम सारा त्रिपुरानि जों ईएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगि रहका जिन लुकुनि खरंगा जों खरंग साननि जिन अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपोर्ट फैका जेतेबो स्राय साना मुजुमा हाइसे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगमानि जिनि एडिसिनि जे रायजा तिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिसिन रायजा तिनि विलेज कमिटी स्रामजागो याबा तिनी बरो फान तंग हिनै स्टेट तिनी पावर तंग हिनै बरो तिनी जिनि अधिकार बरो तिनी भायोलेट खाइ दङ आवन बागै जों इलाका तंगया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खर जावै जिनि दफानि बागै हामग्राइन बागै जों बसकना चबा अंखनानि बागै जों जत तियारन जा तै दिनि अंगांगाय जों तेबो चबा कत अंखना बागै जों जत लुकुरो तियार मातनाय जिनि दफा हामग्राइनि बागै आवन बागै ता थाना मुखु थाना जरबो जिनर ब्लॉक चेयरमैन चंखा ब्लॉक चेयरमैन तिनि चंखा कामको ब्लॉक चेयरमैन तांग बचों जिनि लुकु हामग्राइनि बागै ब्लॉक चेयरमैन तांग चों जिनि आमसायो दफानि बागै जिनि सामुं तांजानि बागै जिनि आमसाय लुकुनो डेभलपमेन्ट तांनानि बागै याबा जिनि ऑनरेबल एमएलए तंगो आंनि सागबाय तंग एमडी अरनि एमडीसी तंगो याबा तिनि जों रिक्वेस्ट रहमानि परेबो तिनि अ ब्लॉक ते कुन रेस्पॉन्स जों माया याबा अब साननि बुङो तिनि बर टेप खगलायै रेगा बागलायो रेगा सामुं खलायलायो याबा तिनि चिनि अ जे चंगजा लीडर सङ कुन बर रेस्पॉन्स रिया याबा अबनो साननि मुजुङो तिनि चिनि आमसायो रामचंद्रगढ़ एरिया थांगाय बखा सावो जों अरनि जनप्रतिनिधि जों फेस खलायो जि गोबांमा 60 इयर्स एबव चिनि अगरा दङ बर ऑल पेंशन माने बंनि राइट्स दङ याबा तिनिबो गोबांमा आमसे थांगाय आं बातामाया सारिनजौ याबा जों अबन बरि कोजिसन हबो बर कुन रेस्पॉन्स या याव बिसि खनामा कमस ताखुरो बर खखगै आं आईपीएफ खलायो आं बीजेपी खलायो हिनो अम हाइकेर खखय बर बीपीएल सनाबो बन बातारियो अमया पार्टी थानाय फाइनाय Bureau Report, Kumpui.